लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे मबाइलनि सायाव फंनैसो माबोरै जों मबाइलखौ बाहायनांगौ एबा जों मबाइलखौ माबोरै जोथोन लानांगौ बिनि सायाव फंनैसो बुंनो सानदों। जोंनि मबाइला माबोरैहाय थाब थाब चार्ज जोबो एबा चार्जखौ लाखिनो हायै जायो, बे केपासिटिया गोमायो, जोङो बिनि सोमोन्दै माखासे मिथिनांगौ। गोबाङानो मिथियोबो आरो गोबाङानो मिथियाबो। दा जियानो जा बिनि सायाव आं फंनैसो मिथिनायखौ बुंनो एबा नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। 1 नाम्बाराव जाबाय जों मबाइलखौ चार्जखौ जेब्लाबो 100% खालामनांगौ एबा 100% फुल चार्ज जानायनि सिगां जोङो चार्जआव होनानै थाब बख'नो नाङा आरो बाहायनो नाङा। बे 1 नाम्बाराव। 2 नाम्बाराव दङ जोङो मबाइलखौ जेब्लाबो एबा माब्लाबाबो जों मबाइलखौ फुल स्पेस जोङो एप्सफोर डाउनलड खालामनो नाङा एबा फिल्म, मुभि, एलबामफोर बा मिउजिकफोर जोङो फुल स्टरेज जों खालामनानै लानो नाङा। 3 नाम्बाराव दङ जोङो मबाइलखौ जेब्लाबो चार्ज होखांनाय लोगो लोगो इउज खालामनो नाङा। मबाइला दुङो, मबाइल दुंनायखौ जों गुसु जाहोनो नांगौ। 4 नाम्बाराव दङ जोङो माब्लाबाबो मबाइलखौ मोदोमजों टाच खालामनानै एथेबनानै एबा जानजियाव किसुमान मानसिफ्रा जानजियाव एथेबनानै लायो, जों बेबायदि लानो नाङा। मबाइलखौ दुंहोनो नाङा आरो गोलोमदै हाबहोनो नाङा। 4 नाम्बाराव दङ जोङो मबाइलखौ जेब्लाबो सान्दुङाव दोननो नाङा आरो डिसप्लेखौ सायाव नायदावनानै दोननो नाङा। 5 नाम्बाराव दङ जोङो मबाइलखौ जेब्लाबो माखासे एप्सफोर लाखियोब्लाबो एक्सटार्नेल मेम'रियावसो जोङो सोनानै स्पेसाव दोननानै इनस्टल खालामनो नांगौ। माब्लाबाबो जों इन्टारनेल स्टरेज स्पेसाव जोङो दोननो नाङा। नाम्बार 6 जोङो मबाइलखौ जेब्लाबो एन्ड्रइड मबाइलफोरखौ जोङो गावनि खर'सा एबा खाथि बेहाय उन्दुनाय समाव मोनायाव माब्लाबाबो लाखिनो नाङा। एन्ड्रइड मबाइलखौ जायखिजाया गुबुन गुबुन ब्रेन्डनि चार्जारफोरजों जों चार्ज होनो नाङा। जि ब्रेन्डनि मबाइल बे एखे ब्रेन्डनि चार्जारजोंसो जों चार्जखौ होनो नांगौ।